तामुलपुरनि समरजित बसुमतारिया जीवन रक्षा पदक 2023 बान्था मोननो हादों। जीवन रक्षा पदक बाक्सार जाब्रांपारा गाँवर कनक बसुमतारी पुत्र समरजित बसुमतारीक प्रदान करा हब। बर्तमान असम आरक्षीर परिदर्शक स्टाफ ऑफिसर हिसापे DIG हिल्स रेंज डिपुत तेखेत कर्मरत। जीवन रक्षा पदक किसी व्यक्ति का जीवन बचाने के लिए किए गए सराहनीय कार्य के लिए दी जाती है। हादरनि 78थि उदांस्रि सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै बर'नि फिसा समरजित बसुमतारिनो हादरगिरिनि जीवन रक्षा पदक 2023 बान्थाखौ गथायनाय जायो। उदांस्रि सान फालिनायाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आथिखालाव कार्बि आंलं जिल्लानि डिपुआव थानाय DIG हिल्स रेन्जआव स्टाफ अफिसार महरै खामानि मावबाय थानाय पुलिस इन्सपेक्टर समरजित बसुमतारिनो बान्थाखौ गथायो। मख'नो गोनांदि करीमगंज जिल्लानि फाथारकान्दी पुलिस थानानि OC जानानै थानाय समाव 2022 मायथाइनि सेप्तेम्बर दाननि 30 खालारखालि पुलिस इन्सपेक्टर समरजित बसुमतारिया दैयाव बाज्रुमनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लानो नाजानाय 48 बोसोर बैसोनि महन थान्थि मुंनि सुबुंनि जिउखौ रैखा खालामदोंमोन। बेबायदि साहसनि खामानि मावनायनि थाखाय 2022 मायथाइयाव 1 अक्ट'बर खालाराव इन्सपेक्टर समरजित बसुमतारिनो द डाइरेक्टर जेनेरेल अफ आसाम पुलिसनिफ्राय कमेन्डेसन गोल्ड मेडेल बान्थाबो मोनखांबाय। कमेन्डेसन गोल्ड मेडेल बान्थाखौ बै समनि आसाम पुलिसनि DGP IPS भास्कर ज्योति महन्तआ गथायदोंमोन। तामुलपुर जिल्लानि सुक्लाय सेरफां ओनसोलनि जाब्रांपारा गामिनि आजिरा मोननाय फोरोंगिरि कनक बसुमतारी आरो रुंसारि कृपानि बसुमतारीनि नैथि फिसाज्ला समरजित बसुमतारीनि बेबायदि बान्था मोननो हानाया थारैनो गोजोनथाव बाथ्रा। जीवन रक्षा पदक 2023 बान्था मोनगिरि समरजित बसुमतारिया बान्थाखौ आजावखांनायनि उनाव दिनै गावनि जोनोम गामि सुक्लाय सेरफां जाब्रांपारानि आंगोनाव आगान होफैनानै खौरां बिजोंनि सिगाङाव मा फोरमायदों खोनासंनि फै। आंनि मुङा समरजित बसुमतारी, गामिया जाब्रांपारा, थानाया गरेस्वर आरो जिल्लाया जाबाय तामुलपुर। थांनाय 15 आगस्ट खालि नोंथांखौ गिबि मन्थ्रिनिफ्राय मोनसे बान्था आजावनाय नुनो मोनदों, बे मानि? बियो थांनाय 26 जानुवारियाव भारतनि राष्ट्रपति बिथाङा आंनो मोनसे जीवन रक्षा पदक होदोंमोन आरो बे जीवन रक्षा बान्थाखौ थांनाय 15 खालार खालि आसामनि गिबि मन्त्रि माननीय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खानापारायाव 15 आगस्टजों लोब्बा लानानै आंनो बे बान्थाखौ होनाय जादों आरो बे बान्थाया जाबाय थांनाय 2022नि 30 सेप्तेम्बराव हरनिफ्रायनो आङो छठ फुजानि डिउटि होबाय थादोंमोन। आं बे समाव फाथारकान्दी थाना, करीमगंज जिल्लानि फाथारकान्दी थानानि आङो अफिसार इनचार्ज हिसाबै दंमोन आरो फ्राय फुंनि 5:30 बा 6:00नि एसे सिगाङाव मोनसे खबर मोनो जे जोंनि फाथारकान्दी थानानि आन्दारावनो थानाय थिनुकाल होननाय मोनसे जायगानिफ्राय बेयाव माने लंगाई दैमा दङ। बे लंगाई दैमानि दालांनिफ्राय सासे मानसिया माने थैनो होननानै बाज्रुमदोंमोन आरो मानसिया थैयाखै, ओमफ्राय दैमानि गेजेराव दंमोन आरो गोजावनानै दंमोन। दा बे खबरखौ मोननानै आङो लोगो लोगो आंनि बाखि हान्जाफोरखौ लानानै फैयो। बे समावनो अलरेडि मानसिफ्रा गोबां मानसि दंमोन, माने दैमानि फारनैथिंबो, खिन्थु रावबो बे मानसिखौ बासायनो थाखाय आवगायाखैमोन आरो आं बेखौ नुनाय लोगो लोगोनो मानसिखौ रैखा खालामनो थाखाय खावलायदोंमोन आरो आंबो बेखौबो खावलायहरदोंमोन, आंबो थांगोन, नोंसोरबो दैयाव माने ओंखारनांगौ होननानै। खिन्थु रावबो माने आवगायाखैमोन आरो खारना मामोन आं बेखौ मिथियामोन। ओमफ्राय बिनि उनाव उफाय गैयियाव माने दैमानि फारनैथिंबो आङो फैनानै मानसिफोरखौ रिकुवेस्ट खालामदोंमोन आरो जे मानसिखौ बासायनांगौ होननानै, खिन्थु फारनैथिंबो रावबो माने आवगायाखैमोन बासायनो। बिनि उनाव गामसा बिबाय आंनो थांनोसै होननानै, खिन्थु गामसाखौबो फार्स्टआव होआखैमोन। उनावहाय सासे मानसिया गामसाखौ होदों आरो बे गामसाखौ लानानैनो आङो माने गावनि इउनिफर्मखौ खुनानै गानस्लायनानै आरो आंनि
गारियावनो थानाय सरकारि गारियावनो थानाय माने गारि सारि हुगारनाय मोनसे गामसा फिसा दंमोन मानोना बै मानसिया अलरेडि मिन्थिनो मोन्दोंमोन जे माने जेबो बेहा गाननाय जोमनाय गैया ओमफ्राय लोगो लोगो बे गामसा फिसाखौबो लानानै आङो गावनो माने दैमायाव आं सानस्रिनानै थांदोंमोन आरो थांनानै बे मानसिया अलरेडि आं थांना मिथिबाय मानसिनि आथिङा बायनानै दं आरो ओमफ्राय मोनसे दंफां मुरायाव हमथाना दंबाय थायोमोन आरो जेन मानसिया मोदोम मावबायमोन हयथ' एसे गोबाव जानायब्ला मानसिखौ जों रैखा खालामनो हानाय नंलामोन ओमफ्राय बेबायदिहाय आं लाना फैबाय ओमफ्राय ससे लाना फैनायनि उनाव जेथिया दैया थौले जायो होमबा सासे मानसिया गामिनि सासे मानसिया आरो आं बुंबाय लिंहरबाय नालाय ओमफ्राय बे मानसिया जिहेतु थिखांनो हाया उनाव बिसोरो सासे मानसिया फैनानै आंजों हेफाजाब होनानै जों बेखौ फाफ्लियाव थिखांनानै ससेनो लाना थाङो आरो ओमफ्राय जेथिया दैनि पाराव मोनो होमब्ला गामिनि मानसिफ्रा आरो हेफाजाब होनानै मानसिखौ रैखा खालामनाय जादोंमोन आरो बेबायदि आरो बे रैखानि थाखायनो रैखा खालामनायनि थाखाय बे बान्थाखौ एबार माने माननीय जोंनि हादोरनि राष्ट्रपतिया बान्थाखौ होनाय जादोंमोन आरो आंनो आसामनिफ्राय आङो हारसिंनो मोननाय जादों बेखौ मोननानै नोंथाङा माबायदि बेखौथ' आं जिहेथु जेबो गोसोआव मिजिं गैखायामोन नालाय मोनगोन बायदि बहुद गोजोननाय मोन्दों जिहेथु जोंनि बेबायदि भिथोरा जायगानिफ्राय जे बेबायदि आं जोंनि ओनसोलनि जानानै बा जोंनि बर'नि जानानै बा जों बर'लेण्डनि जानानै आं माने जोबोद गोजोननाय मोन्दों जुदि जोंनि बर'आबो बेबायदि बान्था मोननो हायो होननानै आरो नोंथाङा बे डिपार्टमेन्टआव मावनाया बेसेबां दङ आङो 2009आव जइन जादों जानानै आङो दाब दाब जायगायाव मावदों डिमा हासाव रेलावबो मावदों जिआरपिआव आरो बिनि उनाव गुवाहाटि सिटियावबो मावदों कामरुपआवबो रुरेल कामरुपआवबो मावदों बिनि उनाव आङो आरो सिआइडिआव आरो बिनि उनाव आं रिभारावबो मावदों रिभारनि उनाव आङो करिमगन्ज डिस्ट्रिक्ट आरो दा आङो प्रेजेन्टलि डिआइजि अफिस माने स्टाफ अफिसार हिसाबै डिफुआव दङ हिल्स रेन्जआव दा आइयाथ' गैला आंनि जोनोमगिरि बिमाया गैला जोंनि आफाया दङ आरो माबा दङ जोंहा आइ उन्दै दङ बे दङ आरो आंहा आइनिफ्राय जों बिदा फंबाय साब्रै आरो बिनानाव सासे आरो आइ उन्दैनिफ्रायबो दङ जोंना बिनानाव सानै आरो फंबाय साथाम ओमफ्राय नोंथांनि फेमिलिया आं दासिमबो बेचेलर हिसाबैनो दङ आङो 2 नम्बर जुलि लाथ'वाखै आङो दा आंनि आदायाबो साख्रियानो मावो दा बिथाङा गुवाहाटियावनो थायो बेनो आरो नोंथाङा आं ओरैनो MSc BA आं गुवाहाटि इउनिभारसिटिनिफ्राय माने MSc आव पास खालामदों आरो कलेज हिसाबै आं आर्य कलेज आरो BA खौ आं जोंनि गरायसरनिफ्रायनो लादों मेजर लादोंमोन नामा लायाखैमोन फार्स्ट कर्सनिफ्रायनो उनावहाय मास्टार डिग्रियाव मोननानै आं गुवाहाटि इउनिभारसिटिनो पास खालामदों आरो सोलोंथाइखौ जागायजेननाया बहा लाजेनामोन आं नावकाटा आंनि गिबिया जाबाय 5 नम्बर सुवापुर जों गामियावथ' गैयामोन बे समाव 5 नम्बर सुवापुरनो जोंनि गुदि फरायसालि बर'जोंनो आरो एमइ स्कुला जाबाय नावकाटा मिलन हाइ स्कुल आरो हाइ स्कुलाबो बेयावनो नावकाटा मिलन बिनि उनावसो बिनिफ्राय आङो सेकेन्ड डिभिजनाव पास जानानै गुवाहाटियाव आर्य कलेजाव लादों बेयाव आं साइन्सआव लादोंमोन बेयावबो सेकेन्ड डिभिजन बिनि उनाव डिग्रिखौबो आं आर्य कलेजनिफ्रायनो पास खालामदों सेकेन्ड डिभिजनावनो बिनि उनाव मास्टार डिग्रिखौ आं गुवाहाटि इउनिभारसिटिनिफ्राय सेकेन्ड डिभिजनाव नोंथांनि बेफोरबायदि जाफुंसारनाय बिमा बिफानि माबायदि अबदान बुंनो थाङोब्लाथ' जोंनि आइनिफ्राय बहुद दं आइनि बहुद दङ आरो आफानिबो दङ दंबाबो खिन्थु आइनि बांसिन दङ दा आइयाथ' गैला थांनाय जों पुलिसनि आं बे साख्रियाव हाबनायनि समाव ट्रेनिङा जेथिया जाबाय थादोंमोन ट्रेनिङा जोबहां समावनो आइया रुंसारि जालांदों